有人。你得看流戏的。मोखां सुवा मा सुवा नालाय मबाइलसो जिरायनानै मोजां खोनादों बुथेथेनो मोखां सुबाय होनलाय नोङो नायनो तात लेथ्राफ्रा नोंलाय होमबा मानो मबाइल सेरबाय थादों मबाइलाव थुयो सिखारग्रोमोना मेरला खामानि दं हनै सिथ्लाफ्राव आयु दासो सिखारबावो मोखां सुयो होनदों आयु खानाय दोंफोरा सोर सिख्लानि भिडिअ लाबाय खानाया सोर सिख्लानि जाखो खानायालाय लाजिलायबावो औवा हारसिं गावासो सेब सेब लोंगासिनो बियो दै थां दै गिलासे औवानि दै गिलासि गांनायखौनो मिथिया गोसोलाय फुलाय आंनो सिम्फु हिनजावनो सिम्फु गैयिखौ मिथियालाय खामब्रेंब्रें नायलाय हारसिं खाबथाम लोंदों जलाबो ओइ 我这个。no 哎呦我的妈！有点看流戏的。मा ओंख्रि संदों? वाव मछली के साथ क्या बनाएगा? ससे संसै होननानै सानगासिनो मोननो मा क्या बना रहा है मछली के साथ दिखाओ ओहो टोमेटो के साथ ये है आज तो मजा ही आने वाला है यहाँ पर चावल बना रहा है पका रहा है दे जुलि जानोसै उखैथारबाय आं नै ना थाम दे दाबो मोनाखै नामा आयौ बेलाय मा खामथाबलायनाय खामथाबद्रायबाय नोंखौ नायनानै नायनो उखैनो हालालै माबार खामानि मावनांगौ जुलि नै बिथाङा जोंना ओरैबायदि मावथिखाना ओंखाम जाखांना दुइसु थाथारा जोंना मावथिया ओंखाम जाखांबाय बोरमा मोसौ खास्लायखांबाय गोदोनियाव बक्स हालायलायनानै ओमफ्राय औवा दानलायबाय हनै थसे दाननानै बोखांलायबावोसो गिहां थाब्र' जिब्र' नो खदाला आयु जोंहा नायग्रासोना जा बिमा फिसा नायग्रासोलै नोंहा मावबाय था जोंहा जाग्रा जागोन नोंहा मावबाय था जोंहा जाग्रा जागोन नै जोंहा जिरायसो नै जिराय नायग्रासो जागोन ना जोंना
रानिनि आथिंखौनो नाय रानिनि आथिंखौनो आखाइखौबो नाय नि आखाइखौबो थबैसे हासन माबानो हाखो नोङो हाफायनो 12 आरो हासुर बयबो जि गय गायनो नागिरदों आरोना बेवहाय बेरा दुमग्रोनांगौ आरो होमबाना मोसौआ नङाबा जानाय नङा मोसौ हाबैनि आन्था माने मोसौ हाबनो हायैनि बेरा दुमग्रोना लानोसै बेनि उनाव गय गायनोसै माहाजोन बोराय माथो लोलावलावसो नुयो खोनासंलायबावा जि लेभेलखा खोरसि मानजिनानै लाजिदों मानसिया ओंखायनो खोनासङाखै अमा बेदर संबोलायबाय आं बोरानाव गथा थिनाया मामोनलाय नों माबा नेपालि मेथाइ खननो नागिरनाया मा सब सं खननो नागिरनाया नोङो एफाब्राखौ सिखिरि सानफ्राम सिखिरि आंखौ आरो लैक्मी आइकॉनिक काजल इतना गहरा जो समय को मारते हैं लगातार काम ये इससे भी मानते हैं लगातार सफर ये इससे भी मानते हैं ये है गहरा काजल आइकॉनिक काजल लेंगे बक्स दामलायलायनासो खामानि मावो जोंना मारोमा बक्स खाथियाव आलायलायनानै दोनबावोसो मेथाइ दामनानै खामानि मावनो इन्टारेस्ट मोनो खोमा हारसिं गोसोथारदों उफाय गैया लोगोफोरनि संसार जाबाय जिथिया खामानि मावनांलायबाय माने बेरा दुमगासिनो दं आरोना आङो बारियाव नैबे गासिबो माइ गायग्रामोन आरोना जेसेबां बे हा नुदों नोंथांमोना गोथां हाग्रा नुदों बे माइ गायग्रा गोजामोन ओमफ्राय नै बक्स दङ मेथाइ खोनासंगासिनो आङो बरियानो ओइथिं आरोना माने इथिं दोग्रोनानै लाजोबबाय आङो माने बेरा दुमनो नागिरदों आरो बेहाय माबा मोनसे बागान खालामनो नागिरदों बागान गय बागान खालामनो नागिरदों आरोना गय फुलि गायबावनोसै नैबेनाथ' थायां जाबाय नै थायां जाजोब्बाय बार गाराखै आरोना बारफा बारनै अबेबा गिदिरा बार गारबाय दा नायनोसै संसार जाबाय जिथिया बारि बागानखौथ' खालामना लानांगोन हाम्फेयाबो दुमगासिनो दं नै दोगासिनो रानिखौ लानानै थै गैथारै जलबदादा मोनजायै बायदि दोथारखोलै बेलाय दे गोख्रै दो दोगासिनो नै दायो बोराय बुरि माने बेराखौ आङो मैयानो दानखादोंमोन औवाखौ ओमफ्राय दिनै माने दोनानैल' लाखाबाय आरोना हेबनांसिगौल' बिराद गुवार माने बांद्रायबो गुवार नङा 2 बिगासोल'सो जागोन ओमफ्राय दा बेखौ गायजोबसै आरोना देग्लाय गय बोसोरब्रैसो जाबाय बेखौ माइ गायालासिनो दोननाया नैबे हाया नोंथांमोना नुदों बेहाय माइ गायालासिनो दोनदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय दा हासार जाबाय नालाय ओमफ्राय गायसिगोन आरो बेखौ गय ओइ नै हाम्फेया सा लाबोदों आंनो बिखुनजोबो दङ फैगासिनो बेनिफ्राय जोंहा फिसाजोखौ फेस्टिभेल देखायसिगोन आरोना नोंथांमोना नायनो होनबाय थादों नालाय नैबे फैगोन बुधबारैनो देखायगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय भिडिअखौ जैग' लादों आरोना जैग' होखांनानै देखायगोन आरोना नोंथांमोननो जैग' आरो खनसे लाबावनांगौ दङ खनथाम लानांगौ गासै जैग' रानिनि नामाव फुजा होनो गोनां दं आरोना मा लाबोदों बेलाय मनासिखा जिरायग्रा लाबोलायबावबाय लाबोबालाय इयाव हाग्रा बारि सोरबा जिरायगोन नामा दे जल्दि इयावसो खारबोसिगोन जोंहा
लोंनोसै दे मा मा लाबोदों हाद्रि फैमारखायोलै इनिलाय दै गुसु लोंनोबा लाबोदों दसे गोलांसैसो आङो नै माइब्रा ओंखामसो माइब्रा दे सायालाय बोरो लागायदे आसोलफोर लोंनोसै साजों माइब्रा ओंखाम सौराय बक्सआबो नै इयाव आलायनानै दामगासिनो मोन आं हारसिंनो रोमै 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 माथो सारा दुनिया खोनाजोबथारदोंलाय खोनालायसो बे गोख्रै दे जाग्रोसैलां जानायफोरखौ भिडिअ लाबाय थायो नामा गोबोरखियानो दङ नै खाथियाव गोरानसोलै जाजायो बेबो बाथोन बायदि जाजायो सोर मावनायखौ जानाय गोदो गोदायनिफ्राय बे नङाबानो जाया मोसौ नङाबानो मोसौ गोबोरखि नङाबानो माने गयफ्राबो हासार जाया हासार गोनां गोसो नोंनि अननो लुबैयो राखाव रासि बैसो नोंनि नै खानाय खादब जाबोबायसो रानिया